दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान एबा इनभाइरनमेन्ट डे मुलुगनाङैनो 5 जुनखौ आबहावा सान महरै फालिनायजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। बेबायदिनो दुलाराय आसामजों लोगोसे भारतबर्ष आरो बिटिआरनि दाब दाब ओनसोलावबो मुलुगनां आबहावा सानखौ फालिनायजों लोगोसे बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। बेबायदिनो दिनैबो क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएल दोलोआ जे क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा 15 किल'मिटार जानथायाव थानाय नैबे देरबिलनि रंगिना संगिना थावनियाव बाहाय जे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। जे गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि बिथांमोनहा दिनैबो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जे देरबिलनि बे दावबायथिलि थावनियावहाय बिफां गायनाय हाबाफारिखौ बानजायदों। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिं फानेश्वरा जे बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफ्राबो खौसेयै बाहागो लानानै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनाङै हाबाफारियावनो बानजायदों। আজি যিটো আমাৰ ইউপিপিএল ইউথ উইংগে যিটো এইটো ইনিচিয়েটিভ লৈছে খুব ভাল লাগিছে আৰু ধীৰবিল এতিয়া আমাৰ ফেমাছ হৈ আছে। ইয়াত পেৰাগ্লাইডিং হয় আৰু বিভিন্ন পিকনিকৰ কাৰণে বা যিমান ডাঙৰ আমাৰ লেক আছে টুৰিষ্টবিলাক আহি থাকে। এই জেগাটো ফেমাছ হ'ব লাগে আৰু ইয়াত পৰিৱেশটো ভাল কৰিবৰ কাৰণে যিটো ইনিচিয়েটিভ লৈছে এইটো আৰু গছ লগাব লাগে। এইটো আজিৰ দিনটোতো গোটেই ৱৰ্ল্ডে লগায়, আমি সদায় লগাব লাগে। আৰু ইয়াত গাঁৱৰ যিখিনি ৰাইজ আছে প্ৰত্যেকজনে এটা গছ লগাই সেইটো ডাঙৰ কৰাৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগে। এটলিষ্ট যাতে 2-3 বছৰ ভালকৈ চাই গছটো ডাঙৰ হৈ যায়, পৰিৱেশটো আৰু ভাল কৰিব লাগে। খুব ভাল লাগিছে ইনিচিয়েটিভ আৰু মোক মাতাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। সমাজৰ লগত ৰাইজৰ লগত আমি কানেক্ট হ'ব সদায় বিচাৰোঁ আৰু এনেকুৱা প্ৰগ্ৰামৰ জৰিয়তে আমি কানেক্ট হ'লে এটা ভাল ৰিলেশ্যন এটা ডেভেলপ হয়, যিটো আমাৰ ক্ৰাইম কণ্ট্ৰলত ৰাইজক ভালকৈ ৰাখিবৰ কাৰণে ল এণ্ড অৰ্ডাৰ ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে ভাল হয়। গ্লোবেল ৱাৰ্মিঙৰ ক্ষেত্ৰত কি হ'ব যদি গছ ৰোপণৰ কমিৰ কাৰণে গ্লোবেল ৱাৰ্মিং বেছি হয় নেকি ছাৰ? ডেফিনেটলি হয়। গছ এটাই কিমান অক্সিজেন দিয়ে বৰষুণৰ কাৰণে, ভাল পৰিৱেশৰ কাৰণে, চৰাইৰ কাৰণে, এভৰিথিং। গছ লগোৱাটো দৰকাৰী আৰু এইটো ৰাইজে এতিয়া লাহে লাহে বুজি উঠিছে আৰু এই প্ৰগ্ৰামখিনি আমি এটা আগুৱাই লৈ যাব লাগিব ৰাইজৰ মাজত, যাতে সকলোৱে গছ পৰিৱেশ দিৱস বুলি নহয় সদায় লগায়, যেতিয়া সুবিধা পায় লগায় আৰু ভালকৈ এইটো পোহপাল দি ডাঙৰ। क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलआ जोंनिनो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि लरेन इस्लारि तथा क'क्राझार बियाबनि एमएलए बिथां आरो गासैबो क'क्राझारनि टीमनि बिथांमोननि कनसेन्ट आरो बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारा जे क'क्राझारखौ पिस क'क्राझार ग्रिन क'क्राझार खालामनायनि थांखिजों बेबायदि हाबाफारि लाबाय थादों आरो जोंबो क'क्राझार जिल्ला इउथआबो थांखि लादों जे जोङो बेखौ गोजोन आरो क'क्राझारखौ मोनसे समायना क'क्राझार खालामनो नाजादों। बाथ्राया जाहैबाय फांसे बिफां गायनाय मानि सासे बिमा जोनोम होनायनि समान। थिग बुंनो सानो आङो फांसे बिफाङा जेरोखोम माने जोंनो आरो जिब जुनारनो फारफ्रोमबो बिथिङै बिमा महरै अक्सिजेन होयो, फिथाइ सामथाइ होयो, जोंनो साया होयो, जोंनो बिफाङा बोरायनानै हासार होयो, बन मोनजायो, बायदि रोखोमनि जोंनो मदद खालामो। थिग बेबायदिनो जोङो बेबायदि मदद मोनो। बेनिखायनो साफ्रोमखौबो बिफां दानफायनायनि अनगायै बिफां गायनो आं खावलायदों आरो क'क्राझार जिल्ला इउथआ खावलायदों। नुनो मोन्दों जोंनि बे देरबिल ओनसोला मोनसे दावबायारिफोरनि थाखाय बिराद गोसो बोनो हाथावना। जे नोंथांमोनहा बाहाय बिफां गायदों, बे बिथांखौ उनाव समाव फेदेरनो हायोब्ला थारैनो मोनसे माबायदि इनिसिएटिभ लानो जोङोहाय क'क्राझार जिल्ला इउथ इउपिपिएलआ थारैनो जोङो बेनि थाखाय रक्षनाबेक्षन खालामगोन आरो जोङो सम सम बेरायफैगोन, जाहाथे जोंनि बेहाय देरबिलाव बेरायनो फैग्राफ्रा साया लानायजों लोगोसे बाहाय समायना देरबिलखौ जोंनि बिफां गायनायजों लोगोसे आरो समायनासिन नुबावो आरो बाहाय गोजोन आरो बेरायफैनो हायो। आरो साफ्रोमखौबो जों खावलायफैदों बेरायफै आरो जोंनि बिफां गायनायखौ जोथोन लाथों। गामिया ओनसोला बयबो बिफांखौ सिफायनायनि अनगायै बिफांखौ जाहाथे जोथोन लानो हायो आं बेखौ खावलायदों। नोंथांमोनहा NBNN नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।